Highway 27 for 11 kilometers. नै दायो जोङो थांगासिनो बेरेफुंजा बयबो ओंखारखाखानानै थांगासिनो आरोना स' गोबाव नांसिगोन आरो सहैनो थांगासिनो Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो जोङो थांगासिनो नै जोङो दायो थांगासिनो गसाइगामियावहाय जिहेतु दिनैहाय जोंहा फुटबल फाइनेल दङ फाइनेल मेट्च स' बेयावहाय जोङो पारफर्म खालामनो थांगासिनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Tahu nak kepala tahu nak. Dah, video. Ada ya? Sini baik. Baik, saya kasih dulu. Sini kayak. Video. Siapa mencium mana sahaja mencium. नै दायो जोङो सफैबाय गसाइगामियावहाय ओमफ्राय दायो जोङो दसे जिरायनानैहाय नै सारमोनबो दंमोन आरो खाथियावहाय ओमफ्रायहाय ओरैबायदि गेदारिं ओरैबायदि मानसिफोर लोब फैदों ओरैबायदि मोजां मोनदों आङो नोंथांमोनखौ नुनानैहाय आरो लोगोसे निमाहा बिनाय थाबाय आं एसे लेट जालांबाय मानो होनना बुङोबा लामाथ' फाखाबगासिनो नालाय बिनि थाखायनो एसे ट्राफिक जादोंमोन एसे लेट जाबाय आरो ओमफ्रायहाय नैबे नुथायखौ आङो नुनानै माने आसरित जादों नायलाय गारि ओरैबायदि लाइन दिनैसिम आङो एसेबां फुटबल प्रग्रामाव थांबाय नै बियो हाइस्ट आरो दासिम दै ओरैनोथ' बहुत जायगायावनो आं बुंबाय थानाय जायो जेनेबा बिराद लोब मानसि फैदों बिदि होननानै खिन्थु नै बियो आसरितसिन आरो नोंथांमोना नुबाय दा माबोरैहाय आं ओरैनो बुङाखै आरो जाय बिथांमोना बेयावहाय फैदों बिथांमोना निस्सय मिथिखादों जानांगौ ओरैबायदि मानसि ओरैबायदि मोजां बेबायदिनो खुंबाय थाखायोनो बोसोरफ्रोमबो बेखौ मिथिनानै आं बांसिन गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जों फुं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायावहाय जा दिनैनि 6 इन्टार क्लाब फुटबल चेम्पियनशिपखौ खुंदों बेनि थाखायनो आङो बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय आरो लोगोसे आंखौबो हांख्रायना लिंहरनायनि थाखायबो बिथांमोननिसिम आं आरोबाव खेबसेबाव गोजोननाय आरो हामग्लायनाय बावहरनाय थाबाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनि बिनि उनावनो बिथाङा पारफरमेन्स खालामगोन खनसे गोबारै आखाइ खबनानै बिथांखौ बरायनानै आं गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय स' बिनि उनाव बिथाङा पारफरमेन्स खालामसिगोन लोगोसे जोंहा जौस्राङाव आरो आलासि दंबावो बिथांमोनखौबो जोङो बराय जोंनि गेजेराव जोंनि हांख्रायनायाव नुजाफैनो हाबावनाय
जोबनानै फैखाबायानोमोन अन्नानै फिल्डनि सिङाव हाबनानै बाहेरायाव थानानै रंजा अन्नानै फिल्डनि सिङाव हाबनो हाबनानै मोन्नैबो टीमा जोबोद मोजाङै गेलेदों गलथाम फिल्डनि सिङाव हाबनानै फिल्डनि सिङाव हाबनाङा फिल्डनि सिङाव हाबनाङा र' बेखौ रेफ्रिजों कमिटिजों डिसिसन लागोन बे समाव साफ्रोमबो आंनि बिथांमोननिसिम खावलायनाय अन्नानै फिल्डआव हाबनो नाङा फोजोबसिगोन बेनिखायनो सब कौन जीते आपकी सब कौन जीते लाल या काला आप ब्लैक होने से हम रेड करेगा जो जीतेगा शर्त है ठीक है Baca tidak tersebut tidak mungkin dia. Dia apa saja nak? Ini roh. Saya kira kita jalan sih. Black one, red 0. आगे देखिए आप
Tao đi làm nên nó bay gì ạ? Tao Diras. Nah, diras. Mah aku baca yang Yesus maksud. जा गरम मोनबाय आङो ओमफ्रायहाय नै दायो मोसानाय समावथ' जेब्लानाखि प्राइज राननाय हाबाफारि जाबाय आरोना अब्लाबो मोजाङै मोजां जोबलांबाय मोजां नांनायनि थाखायनो बिथाङानो जाहैबाय थाइलाबारि हामथार एफसिनि जार्सि नाम्बार 7 बिथाङा जाहैबाय बेस्ट प्लेयार दिनैनि 6 इन्टारक्लाब चेम्पियन बान्था देरहासार बान्था बे बान्थाखौ होनांगौ जाहैबाय बे बान्थायाव जोङो ट्रफिजों लोगोसे
जि रोजा जोङो बान्था होनांगौ अननानै बयबो टिमफोरा फैनानै आवगायफैनो गुरबाय गोजोननाय थाबाय बे समाव जोंनि आलासि बिथांमोननिसिम